खुलुमबाय लोगोफोर आरो नै गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायहरबाय। नै आङो दायो नोंथांमोननिसिम नै बेबायदि दख'ना लानानै फैलायबाय। गेजेराव एरनाय आरोना, साइड फुलाव गेजेर एरनाय। नै बेखौ नोंथांमोननो देखायालासिनो आं थानो हाथारला आरोना, ओरैबायदि मोजां मोजां सफैखादों। नै बे गासिबो साइड फुलावहाय गेजेराव एरनाय गोनजा आरोना, नैबे मोननैबो आरोना जि बुरजा दंखायो नै। ओमफ्राय नैबे साइड फुल आन्था, नैबे साइड फुल आन्था बेखौ आं देखायग्रोनोसै, ओमफ्राय उनावहाय आरो बिदनफोरखौ देखायनोसै। नै बे जाबाय मोनसे डिजाइन गेजेर एरनायनि। ओमफ्राय नैबे दस्रा आगर, नै बियो गांथाम गांब्रैसो दं खोमा। नैबेबो बिराद मोजांखा। नै दायोथ' गोमोआनो बांसिन सोलिखायो नालाय बैसागुनि। नै गोमोखौनो देखायदों आरोना आङो, गेजेर एरनाय। ओरै हरबाय थानोसै आरो आङो, नों खनबाय थादो। ओमफ्राय नैबेबो एखेयानो, ओमफ्राय नैबेनो गेजेरनि आगरा एसे आलदा आरोना, दानिया एसे आलदामोन। नोंथांमोना बोफिनना नायफिनबानो जाबाय। दानि देखायनाया एसे आलदा गेजेरनिया, बेनि थाखायनो आं मोननैखौबो देखायदों। ओमफ्राय नैबे गांसेया नै सोरबा सोरबा माने आंथ' बिराद गुवार गुवार आगरबा मोजां मोनो। दा सोरबाया एसे खम आगरखौबो नागिरफैयो नालाय, नैबे गोजानि बांद्राय ब्राइट नुवाखै आरोना, बिराद स्टेन्डार्ड नुगोन। सोरबाफोर एसे खम आगराव गाननोब्ला नैबेखौ अर्डार खालामहरनो हागोन, गेजेर एरनाय आरोना। नैबे रानि गलाबनि बेबो एरनायानो नै ओरैबायदि स्टेन्डार्ड, ओरैबायदि मोजां नुगोन नैबेखौबो। नै लोगोफोर थाबनो स्क्रिनशट खालायनानै अर्डार खालायहरदो। नैबेना बेबायदि, बेबो एरनायनि आरोना, नै गोदान डिजाइननिया। आरो नै पिच कालारनि, बे दाख्लैबो फैदोंमोन आरो नै गांसे फैबावबाय। नै जा मोजांखा बेबो, पिच कालारावहाय एरनाय। नैबे पियाजि कालारनि, दानि आं देखायनाया एसे आलदामोन, नैबे एसे आलदा। नै एरनायफोराबो गेजेरनि आगरफोराबो। सोर अबे मोनसेखौ मोजां मोनो नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामहरदो। बैसागु खाथिबाथाय माने दखानाव बिराद कास्टमार फैयो नालाय, ओमफ्राय जोंबो बारा मेसेज नायबाय थानो हास्लाबा जायो आरोना, बेयावनो एसे डिले जालाङो हरनायफोराबो। ओंखायनो नोंथांमोना दानिफ्रायनो भिडिअखौ नुनानै थाब थाब अर्डार खालामदो। मानो होनबा थांनायावबोथ' सानथाम बा सानब्रैया लाखायो नालाय सहैनोबो। नै लोगोफोर नैबेबो आगरा एसे खम, माने गरथामल' आरोना। सोरबाफोर जुदि एसे खम कालार खम आगरनि नांगौब्ला नैबेखौ अर्डार खालामहरनो हागोन। नैबेथ' आंनाव बिराद अर्डार थाखायो, नै बयनिबो फेभरेट जानानै दङ। नै बियो मोनसेल' कालार गलाबावहाय, नै जि मोजांखा। नै बेखौ मोनगोन आंनाव बर्तमान 3 पिस दङ। नैबे ग्रेनि एरनाय, ग्रे कालारनि आरोना, नैबे जा मोजांखा। ओमफ्राय गोमोनिया नै बे गेजेरनि आगरा एसे आलदा जायो नालाय, गेजेरनि साइडनियाथ' दानि देखायनायजों एखेमोन, गेजेरनि थाखाय आं नैबेखौ देखायबावबाय। फानग्रा आरो बायग्रा माने मोननैबो अर्डार खालामहरनो हागोन आरोना। जायफोरा दखाननि थाखाय नांगौ नोंथांमोनाबो दखानाव फैनानै लांफैनो हागोन फाननो थाखाय। नैबेबो गोमोनियानो बांसिनखा। नै बे एसे इउनिक नायलाय आगरा, गुफुर लादेरनाय ग्रिन, बिराद मोजां नुखादों आरोना। नै आरो बेनाबो नै बेसे आलदा डिजाइना। नै बे गेजेरावहाय मोनसेल' कालारनि एरनाय आरोना। नै ग्रिन आरो अनलि, सोरबा फाख्रा सिख्रा एरबा मोजां मोना, सोरबा मोनसेल'खौ मोजां मोना, सोरबा बिदिनो आरो गाव गावबागाव पसन्दनि, गाव गावबागाव। नै
बेखौ आं देखायबायमोन नामा नै बे एसे आलदा दहायनो देखायनाय एसे आलदामोन माने साइड फुल आन्थाखौ गाननो सोरबा सोरबा बांद्राय सुखुवा नालाय नैबेखौ आं देखायखाबायमोन खोमा देखायाखै गेजेराव एरदेरबाथाय साबसिन मोनो आरोना जि मोजांखा फुवारनो हालायला रेवलायलायदों नै बे बेसरनि गोमो गोथां नै जा समायनाखा नैबेबो गोमो गोथांनि आगरा एखे दा बेबो एखे गोमो गोथांनि आगरा दस्रा दस्रा आरोना नैबे जाबाय मा कालार होनगोन बेखौ आकाहि बायदि आरोना आकाहिबो नंजोबा नैबेबो गोमो गोथां जा साइज दंखायो आयु नैबे मोनसेल' कालारनि स्टेन्डार्ड होगोन आरोना नै गोमो गोथाङाव एरनाय साइड दायो नै रानि पिंकआव पियाजि कालारावहाय नै बेखौ नायनो हागोन दख'नाया बिराद गिदिरथार नै गोजौ गिदिरफोरनो बिराद मोजां जागोन आंखौनो गोरोबलायबावगासिनो दख'नायानो नैबे आरो गोमोनि बे दस्रा देखायनो मोनाखैमोन नै गुस्थि गोजानि बिराद मोजां नुखादों नै एरनाय आरोना बेबो गुल गुल एरनाय नै आरो नै निला लानाय एसे मोजां नुखादों नायलाय मोजां देखायखायखौ नै मोजां ने आं निला होबाथाय ओरैबायदि फाग्लि जाखायो आरोना लोगोफोर नै जा समायनाखा एबार नै पिच कालारनि दहायनि पिचआ एसे दस्रामोन दानि पिचआ एसे दस्रा नै आगरफोरा माने बेलेग बेलेग खुन्थिनि आरोना दायो आं देखायनोसै नोंथांमोननो साइड फुलखौहाय नोंथांमोना जुदि नांगौब्ला आंनो स्क्रिनशट खालामना हरबानो जाबाय आं फुवारनायनि खेवनायनि फट' हरगोन नै आं दा बारा माने फुवारजोबला आरो बयखौबो आखाइ रेवबाय आंना नै बेबायदि जागोन बे बेसरनि साइड फुल ओमफ्राय नैबे ग्रिननि साइड फुल पेरट ग्रिन इयो ओमफ्राय नैबे येल्ल'नि साइड फुल गाहायाव बिदि आरोना आगरा बिदि जागोन आरोना ओमफ्राय नैबे माबानि बेखौ मा होनगोन रानि पिंक रानि गलापनि ओमफ्राय नैबेयो एसे सोमब्रोमब्रोम कफि कालार होनगोन नामा बेखौ नै मैथा रं मैथा कालार जि साइजखा सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालाय हरदो लोगोफोर नैबेबो जि मार ख्रोम ख्रोम नांखानायखा नै रानि गलापनि बेबो लोगोफोर बिदिब्ला दानि गेजेर एरनाय आरो साइड फुलनि भिडिअ बेसेनोसै नेक्स्ट भिडिअ नैबेफोरखौ देखायलायनोसै दे लोगोफोर